खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ बिजेपिनि गागि दैदेनगिरि लाल कृष्ण आडबाणी बिथांनो भारत हादरनि बयनिख्रुइबो देरसिन माननि बान्था भारत रत्न बान्थाखौ होनो फोसावबाय आरो भारत हादरनि गाहाय मन्थ्रि बिथाङा बुंथिदों दि बै समनि सोरखाराव लेङाइ गाहाय मन्थ्रि बिबानखौ सामलायनाय आरो बेजों लोगोसेनो नखर बिफानखौ सामलायनाय बिथां लाल कृष्ण आडबाणीया भारत हादरनि जौगानाय आरो लुफुंनायाव गुवारै बिहोमा होदोंमोन आरो बेखौ नोजोर बोनानै बिथां लाल कृष्ण आडबाणीनो भारत रत्न बान्थाखौ मैया होनो फोसावबाय। लाल कृष्ण आडबाणी बिथाङा बे माननि बान्थानि थाखाय सायख'जानायाव गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदिया जोबोर गोजोननाय फोरमायथिदों। मख'जाथावदि बावैसो सान सिगां बेखेवजानाय राम मन्दिर सोमावसारनाय समाव बिथाङा बे सोमावसारनायखौ गाहायै गाहाय दैदेनगिरि महरै दैदेनदोंमोन आरो बेनि अनगायैबो बै समनि सोरखाराव लेङाइ गाहाय मन्थ्रि बिबानखौ सामलायनायजों लोगोसेनो नखर बिफानखौबो लाल कृष्ण आडबाणी बिथाङा सामलायदोंमोन। हादोर लुफुंनायाव हादोर जौगानायाव बिथां लाल कृष्ण आडबाणी बिथाङा गुवारै बिहोमा होनो हानायनि थाखाय बे भारत रत्न बान्थानि थाखाय सायख'जानायाव जाफुंसारदों। बेजों लोगोसेनो बिथाङा गोलाव सम गुबुन गुबुन आफाद गौथुमाव थानानै हादोरनि नोगोरारिनि थाखाय गोबां सिबिथाय होबोदोंमोन। दिनै बेफोरखौ नोजोर होनानै 96 बोसोर बैसोनि बिथां लाल कृष्ण आडबाणी बिथांनो बे बोसोरनि भारत रत्न बान्थाखौ होनो फोसावबाय। आर्ग एनडिएफबि आरो मुंख्लं नखरफोरा माब्ला मोनफुंजोबगोन सोरखारारि अनसुंथाइफोरखौ बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बादियै एनडिएफबिनि मुंख्लं नखरा मोननो गोनां 5 लाख रांनि राङारि अनसुंथाइखौ दिनैसिमबो मोननो हायैयाव दुखु मोननाय फोरमायथिदों तामुलपुर जिल्ला सिंनि निज देफेलि टांगनमारा गामिनि रामकृष्ण स्वर्गयारी एबा एस थांहाया इं 1999 मायथाइयाव मुंख्लं जालांनायनि उनावबो दिनैसिम सासेबो दैदेनगिरिफोरा खबर लायैयाव नखरनि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायथिदों। सोलिफु दाननि फैगौ 15, 16 आरो 17 अक्ट'आव खुंफुंजानो गोनां जारिमिनारि संकस खेराइसालि फोरबोखौ नोजोर बोनानै मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना नेसनेल पार्कनि सिङाव थानाय जारिमिनारि संकस खेराइसालि फोरबो खुंफुंसालिनि गोदानै लुफुंनाय हाबलांग्रा गेटखौ बेखेवनानै होदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारीया। जारिमिनारि संकस खेराइसालि फोरबोआव जाहाथे गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय सुबुंफोरा गेटजों हाबना खुलुमहैनो हायो होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों बिथां इएम रनजित बसुमतारीया। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय हालदैबारि गामिनि थागिबि खांगोना टुडुनि फिसाज्ला मंगल टुडुखौ थांनाय 1 फेब्रुवारि मोनानि 11 रिंगासो समाव आथियाबारि फरेस्टआ हमनानै लाबोनाय मंगल टुडुखौ नखरनि सुबुंजों लोगोसे रायजो राजाफोरा गावसोरनि आखायाव गथायना होनांगौनि दाबि खालामनायखौ मिथिनो मोननाय जादों। नखरनि सुबुंजों लोगोसे रायजो राजाफोरा मिथिहोनाय बायदिब्ला मंगल टुडुखौ बन लायनो थांनाय समाव आथियाबारि फरेस्टआ मावख'सालियाव हमनानै लाबोदोंमोन होननानै मिथिहोदों। बेजोंनो लोगोसे मिथिहोबावदों दि मंगल टुडुखौ नखरनि सुबुंजों लोगोसे रायजो राजाफोरा लांनो फैनाय समाव आथियाबारि फरेस्ट मावख'सालियाव नुयिनि मंगल टुडुखौ गावसोरनि आखायाव गथायना होनांगौ होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। गलाघाट जिल्ला तेलिसालनि हिरिम्बा नोगोराव खुंफुंनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 56थि थान्दै जख'न्थाइ हाबाफारिनि मुलुग गोजोननि थाखाय आलारि बाथि सावजेननाय हाबाफारियाव बाहागो लाना आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि थामहिनबा सिसिटिअनि मासिगिरि आदित्य खाख्लारि बिथाङा बुंथिदों दि फरेस्ट डुवेलार एक्टखौ आबुङै मावफुंनायाव आसाम सोरखार आरो आमोलफोरा नाटक खालामबाय थादों होननानै। थांनाय 22 जानुवारियाव बेखेवजानाय राम मन्दिराव सिबियारिफोरनि दान होनाय राङा 10 सानाव 12 कौटि रां जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझारनि जानागाव गेलेग्रा फोथाराव बिपिएफ दोलोआ मावफारिया जथुमा खुंफुंदों। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै मैया क'क्राझार जिल्ला बिपिएफ दोलोनि बानजायनायाव मावफारिया जथुमा खुंफुंनायजों लोगोसे गासै धोरोमनि धोरोम सिबियारिफोरखौ हांख्रायना आर'ज गाबनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारियाव बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि, लेङाइ गाहाय खुंगिरि खाम्फा बरगयारि, एमसिएलए देरहासात बसुमतारी, प्रकाश बसुमतारी, धनेस्वर
जौगायारि आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि गासै ब्लक कमिटिनि मावथि आरो BPF दोलोखौ अनसायग्रा रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। पेटिएम बाहायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब। फैगौ 29 फेब्रुआरियाव रिजार्भ बेंक अफ इन्डियाया पेटिएमनि गासै सुबिदाखौ बन्द खालामनायनि बाथ्राखौ फोसावदोंमोन। नाथाय बेनि उनाव पेटिएमनि गायसनगिरि बिजय शेखर शर्माया मोनसे गेदेर खौरां फोसावबावो। रिजार्भ बेंक अफ इन्डियाया नायबिजिरखांनायनि उनाव 29 फेब्रुआरिनि उनावबो पेटिएमनि लेनदेनजों लोगोसे पेटिएमनि गासै सुबिदाफोरखौबो सोलिबाय थागोन होननानै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।